16 years sampai nomor dia. Sekian. 16 years. Akan baik. Mana sekolah dia baik. Sekolah dia baik. Apa bahasa sekolah dia baik? Kalau sekolah dia kan warrior kan. Kami main sekali lagi Kenapa simbol kami? Orang berbicara points, mana points kami? Asyik ni asyik ada, asyik di tim mana ada. Anak orang meniru apa simbol? Di tim mana baik? Orang ber simbol ni simbol ni prinsipnya nalani. Greek sahaja simbol, Greek sahaja simbol ni baik. Itu dah ni ada. Jadi contohnya ni apa? Intinya ma emblem, token, apa sign meeting, ga semua perlu. Ne, manusia ni kesini sampai mendaki sampai. Dia berbaik itu formanya simbol apa yang sah. Dia mau apa lagi? Simbol apa protein, mentang itu ni apa lagi? Mentang itu ni, memberi apa? Mentang tu private symbol, public symbol, dan symbol. Dan orang pun jadi diberi mana symbol bahaya. Betul ni public symbol bahaya. Tapi mungkin di dalam universal yang dia rumah, dia symbol boleh bahaya. Jadi kalau public symbol boleh, kita boleh dengan sendiri. The private symbol gaul ini senang Intinya orang berberasi private symbol dari berberasi dikira mungkin semua ini media ini cincin ini maker nanti maker apa mungkin tinggal apa pun negatif dari kalau selain itu kayak bahasa dia bola ayo dia mungkin ada lagi Baju pendidikan ini bunga kita tahu. Fisik dia baju bunga lagi. Public symbol adalah universal bicara tentang level transcendental system adalah symbol atau baik. Legalism pemain. Saya training nation apa intimu di tiba-tiba intimu deh fail itu function asyik revolution di mana intenda pakai seperti mengambil mobil pernah ada dekoran kebanyakan dari sampai jadi bodoh baik kebanyakan Gusat ini nasional berkinci orang dia kebetulan kinci orang sampai burai naik kinci burai lantai gemuk mereka tapi gemuk ni saya terpilih harus kirim lagi pilih asal saya dia asal tiba di mana bukan di sini dulu saya bukan di sini bingung syukur sampai gusat Anu apa angkal vehicle jenis sebera angkal vehicle ini risiko jenis dia gufura sampai kerja santai sukuni nasional kemana kau ni sanksi mendan kau kembali terhadap ini pun ini kacau soalnya juli jenengi pada kontaya simbol dan tahu apa juli jenengi pada kontaya tahu apa simbol dan pilih itu mah alias great symbolism mainan ada sejak kita sosial itu alias great modal dia apa istilah dia itu baru pernah kita rasa kumpulkan fijikan di seorang bunga mereka introduction oleh yang fijikan dan kamari kontai siapa bunga tanpa simbolisme dari kenapa baru cuma dijaring Fungsi mail care the symbolism of the lead on the Ada sekali konsep siapa di kusuman symbolism semua sampai ke udah dari tempat promo jauh dari on gas mana lama yang sangat dikerjakan
गोदान एक्सपिरियेन्स खालामो बे सानै गेदेमा खन्थाइगिरिया माने जों जायखौ साना बेखौ सानफ्लाङो जायखौ जों सानफ्लाङै बेखौ बाहाया नाथाय बिथांमोना बाहायनो हायो दा बेनो जाबाय इन्टेलिजेन्सनि नेरसोन इन्टेलिजेन्सिया दा इन्टेलिजेन्सियाफ्रा गासैबो जोबोद बाहायो दा बिसोरनि उनाव जोंनि गेजेराव गोबांथार पएमेटिक एक्सपिरियेन्स खालामो पएमेटिक एक्सपिरियेन्स खालामनाया जादों खन्थाइखौ संनाय खन्थाइनि गोथौथियाव हाबनाय बेनि गेजेराव जों मालाबा मोनदों उनजु बिजय बाग्लारि अरबिन्द उदि अनिल बर'मोनहा सिम्बलिजमखौ दैदेनदोंब्लाबो बावसोम खन्थाइजों कन्टिनिउ हरदम लिराखै हरदम लिरग्रा जोंनि गेजेराव फैदों सिम्बलिस्ट मुभमेन्टआव बे आं दहाय बुंनाय गुबै प्रब्लेम सार्टिफिकेट हाज'वारि बिथांमोना फिसगिरिनि गेजेरजों बेखौ लाबोदों न'नाव बन्जु हारसिंनो आगोलाव दैदेनदोंमोन बिथाङा गेजेर ससेयाव सिरि थागोन माबा मोनसे जानानै थागोन अब्लाबो बिथाङा बिथांनि लिरनायखौ आंबो फरायबाय थादों ओरैनो एप्रिसिएसन होदों क्रिटिसिजम बांसिन जाबाय एप्रिसिएट खालामदों नाथाय फिजिकानि जखन्थाइ एबा खन्थाइ जथुमनि गोहोमाव दायो बिनि जावरिखांनाया गोख्रोंसिन जाबाय बुंनो हायो बे फिजिकानियानो खन्थाइमाला फैदों खन्थाइमालानि गेजेराव आगान मुंनि मोनसे खन्थाइ लाइसि ओंखारदोंमोन बे खिन्थु मोजां बेवहायबो दंनि बुंनाय रंजानानै दङ दा बेखौ बारग'नानै फिथिखाया दिनै आं आसा खालामदों फिथिखाया अरायबो थांनानै थागोन बे नोजोरैब्ला बिथांमोननि उनाव डक्टर ए.के. ब्रह्म जनेल कुमार ब्रह्म बादल बसुमतारी सारदा प्रसाद मुसाहारि डक्टर सुनील कुमार बसुमतारी गोजोनसार गयारि जयश्री फागुना गयारि एम्बु बुंलानि खन्थाइगिरि माने बयनिसिमनि गेजेराव बिथाङा सिम्बलिस्ट मुभमेन्टखौ हाया हारसिं बुद्रुलाय थादों एम्बु बुंलानि खन्थाइगिरि जोंसार नार्जारि अजित श्रीनि खन्थाइगिरि बिथाङा गैया दिनै सान्दके नार्जारि गोजोनसार नार्जारि जोंसार नार्जारि गोजोनसार गयारि बिथांमोनहा बिसोरनि उन फैबाय थादों बिसोर रिभाइभेल खालामनो नाजादों बिथांमोनहा हानायमानि माने जोंनाव मोनसे डिफेक्ट दं जों खन्थाइखौ आवरायनो रोङा इनफ्लुएन्स खोख्लैनो रोङाखै दाबो इनफ्लुएन्स खोख्लैनो हानांगौ खन्थाइ आवरायनायनि रावबो रायज्लायनो हाया सिरि खोनासंनाय बे टेकनिकखौ जों दाबो रोङाखै रोंबावो जोंहा अब्लाबो बे जेबो गिदिर बाथ्रा नङा नाथाय खन्थाइखौ फोथांनानै लाखिनाया देरसिन बाथ्रा बे ट्रेना जे जोंनि गेजेराव फैगासिनो दं बेनि स्पिरिटआ जोंजों दङ जों जे एक्सप्रेस खालामनो जोंनि आइडियाखौ एक्सप्रेस खालामो बे एक्सप्रेसिं आइडियाया गोरलै नङा बेखायनो जोंनि खन्थाइगिरिफ्रा गेजेर खोन्दोआव नै दा लेटेस्ट जि इस्यु दङ बे इस्युआव लाभ इज ड्रेड जेक डेरिडानि बाथ्राखौ जोबोद गोसोखांहोदों बोरायफ्रानो बैसो बारलांनायनिफ्रायनो सेंग्राफोरखौ फेजेननो हानाय खन्थाइ लिरदों आंनि नोजोराव गोग्लैदों सेंग्राफोरखौ फेजेननो हानाय माने रमान्टिसिजम निउ रमान्टिसिजमा जोंनाव फैफिनबाय नामा फैयाखै बे पस्ट मडार्निजमा जोंनि गेजेराव बारबोदों पस्ट मडार्निजमखौ बिदि फरायदों बिदि बुङो बे बाथ्राखौ जों मोनदांनो हादों बिसोरनि दिन्थि महरारि आरोंदा बाहायनाया गोदान गोजाम गाज्रि गाज्ला बयनिबो गोहोम गोग्लैयो जोंहा पि.के.बि. ब्रह्म पि.के. जावलिया मेसकुलारि बिथांमोनहानो गोजाम गाज्ला बिथांमोनखौ दैदेनबाय थादों गोदान हाबाय गोदान टेस्टखौ होनो नाजाबाय थादों थारैनो बेयो मोजां इयुन सोरजिनायाव नोजोरखौ बिबान लादों ब्रजेन कुमार ब्रह्मनि दाजाब दानख' बे दाजाबा मा होनो दानख' मा होनो बे फारसेनि सिम्बलखा मेथमेटिकेल सिम्बल बेयो दा उन्दुबाय दङ मेथमेटिक्स सिम्बला मा दाजाबा मा फोरमायो दानख' मा फोरमायो बे बयबो मिथिलायो मुंनि खन्थाइयाव माबोरै सिम्बलनि ओंथिखौ बेरखांहोदों बेनो जोंनो एसे
मोननो हायो गोदो गेजेराव बाथौआ बायदि बोरो सोदोबखौ जों गेलेयो आं दांनो मुजिहा बे स्ट्राइक खालामो आवरायनायनि लोगो स्ट्राइक खालामनानै जोङो मा खालामो टाच खालामनायनि लोगो जोङो सानहैयो मायाव सानहैयो पएटिक इमेजखौ जोंनो नागिरहैयो पएटिक सेन्सिबिलिटिखौ पएटिक इमेजखौ लानानै होयो जोंनि गोसोआव नारें खमला थाइबो नारें आसि बिफाङाव बे दानि साइन्टिस्टफोरनि बाथ्रा बियो क्रस खालामनानै थाइजौ बिफाङाव बैग्रि लगायनानै गायहोनाय दा बैग्रि गिदिर गायगासिनो बैग्रि बिफांनि सायाव बैग्रि जगायनाय बे कालचारा टिसु कालचारा गोख्रै फैगासिनो दं बेखौ नायोब्ला जोंबो बिदि जाबाय नामा ना बेथ' सिम्बलिजम जोंबो बिदि जाबाय नामा अरिजिनेलाव थाबथानानै मुंखला थांनाय नारें आसि थाइजौनि नारें खमला बिफाङाव नारें खमला बेखौ नारें आसु थायो नारें आसुआ बे लिरोब्ला बे सिंनि दाबुखौ जायो बे दाबुखौ गोथां आरो बे सिङाव मुलाम्फाखौ नारें थाइसेयाव माबायदि खैनाय थायो बेखौ मिथिनो हायो दा नैबे खालिनो अखाफोरा मोसायो गिलासनि जेंखो फिथिखो बे मानसिजोंनो सिले अखाफोरा मोसायो गिलासनि जेंखो फिथिखा माखौ बुंदों बेखौ सानना नायदो आरो जेंखो गिलासा